हावराघाटनि दुमुखि जालजुरियाव कार्बि आंलं जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 49थि आरो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि 22थि बोसोरारि जथुम्माया जालांबाय। हाबाफारि बादियै दिनै फुंबिलि समाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ जिल्लानि आफादगिरि साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि अरबिन्द उजिर आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि फिरफिलाखौ जिल्लानि आफादगिरि नकुल चन्द्र ब्रह्मआ बिरहोयो। बेनि उनाव रुंसारफोरनो बिबार बावजेनो लेङाइ आफादगिरि गबिन बसुमतारिया। सानजौफु समाव कार्बि आंलं जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अरबिन्द उजिरनि मासि सामलायनायाव गेवलां मेल जायो। गेवलां मेलनि हाबाफारियाव कार्बि आंलं जिल्ला अट'नमास काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा बिलिमोहन खाख्लारि, साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि फारियै रितुराज बसुमतारि, डक्टर प्रेमानन्द मुसाहारि, रत्नेश्वर नार्जारिजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि बिसेश्वर बसुमतारि आरो कार्बि आंलं जिल्लानि गासै बर' गौथुमफोरनि बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। हावराघाट बे गेलेग्रा फोथाराव जोंनि जिल्ला बर' साहित्य सभानि 49थि बोसोरारि जथुम्मा बेजों खुंफानो हानाय 22थि जिल्ला बर' बोसोरारि जथुम्माया थामथि बान्था मोननो हानाय फरायना सनालि बसुमतारि बे मेलाव कलेज बाहाय सेमिस्टार जों लिंहरदोंमोन। बे खन्थाइनि मुङा हनै बर'फोर माने एमएलए मानगोनां दरसिं कार्बि आंलं जिल्ला नाथाय बिथाङा एंगारनो हायै आइजो अनसाय आफादनि मानगोनां आफादगिरि जायखिजाया मुसिमा पुरमनि ब्रह्म साननाय गेदेमाफोरनि आखाइनिफ्राय बान्थाखौ लांनो थाखाय आङो फालिजानाय रावखौ माने फेहेरनाय रावखौ फोसाबनाय बे बेलायाव जिखिनि दिनै खामानि मावदों बे खामानि मावनाया जोबोद बाख्नायथाव। मानोना जों दिनै नुनो मोन्दों जे जोंनि रावा दिनै भारत माने कनस्टिटिउसननि 8 सिडिउलाव जेरानिखि 2003 BLT एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों बेयाव माने जों गनायथि मोनदों आरो गनायथि मोननाय लोगो लोगो जोंनि लिरगिरि बिथांमोना भारत सरकारनि साहित्य एकाडेमि बान्था मोननो थाखाय माने सक्षम जादों। बेबायदिनो जोंनि जिल्लायाव माने 4 बान्थागिरि दङ साहित्य एकाडेमि बान्थागिरि बिथांमोना श्री डक्टर प्रेमानन्द मुसाहारि, अरबिन्द उजिर, रितुराज बसुमतारि आरो रत्नेश्वर स्वर्गीयारि बिथांमोना नार्जारि बिथांमोना। दा बे खेबाव आं बिथांमोनखौ बे गोदान बोसोर माने फैबाय थानायखाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर लाखिबाय। आसा लाखिदों बेबायदि मोजां मोजां सोरजिलु सोरजिनानै साहित्य जौगानाय बिथांमोना मोजां खामानि मावगोन। बान्था मोनगिरिया बान्थाखौ आजावफैनो हायाखै। बेजोंनो दाखालि मोनसे गिरिम्बा बर' बिजों गेजेर फरायसालिनि 15 सोरजिना बर'आ 16 नभेम्बराव दङब्ला फैनांगौ 16 नभेम्बराव बर' साहित्य समाज आरो गैयाब्ला बेनिखायनो बेखौ जोंनि राव जोङो हारिमुनि थाखायनो जों जितु आन्दलन खालामदोंमोन गिरिम्बा बे बर' राव बिजों गेजेर हारिमुखौनो जों बिश्व दरबाराव प्रतिष्ठा खालामनो थाखाय फरायसालिनि बर' फरायसा गाहाय फोरोंगिरिनि साननाय आखायाव बर' साहित्य सभानि बेखौ दैथायहरनाय जागोन। हाबाफारि मोनसे हारिमु आफादनि जि दिन्थिफुंनाय सेलाबर गुदि बर' बेनि थुनलाइ गेजेरजों आफादनि आं सानो जों आन्दलननि जोहै गेजेरजों बेनिखायनो दानायनि बै समाव आगानसे जों माने आजावनो हागोन। आवगायनो हादों। मानोना बे मेलाव भारतनि गाहाय मन्त्रि बान्था होनाय नरेन्द्र मोदी बिथाङा हाबाफारिखौ आङो दा ससियेल मिडिया एसेयावनो जोब्बाय होननानै फोसावबाय। लोगो लोगोनो बिनि उनाव फलोवार्सआ बहुत दं। दा बेनिखायनो बे दोंसे गेजेरजों गानजों बिनि फलोवार्सआ जेला फल' हानजा खालामबाय मोसानाय दङ। बिखौ जेला नायबाय बिखौ जेला खोनासंबाय बेजोंनो जों बुंनो हायो हावराघाट जे बिथांनि बे आनसलिकनि गेजेरजों मोसाखावरिखौ मोसाफैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। बे स्पिचनि गेजेरजों जोंनि राव हारिमुआ बिश्व दरबाराव एसेब्लाबो बेरखांदों बेयाव। दा बेनिखायनो साहित्य सभानि जि साननाय बे जाफुंसार जादों। बर' फरायसा आफादनि जि साननाय राव हारिमु दानायनि बे सिमाङा एसेबाबो जाफुंसार जादों। दा बेनिखायनो आं बिथांमोनखौ बेबायदि हाबाफारि लानायखाय बहुत हावराघाट आनसलिकआ गैथ'आनो रेडि। गोदान बेनिखायनो बोसोरनि थाखाय बयनोबो दक्षिण बरगुम्बा गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। नि बिहामजो साहित्य सभा सनापुर बर' बिजों गोजौ फरायसालि आरो ইয়াৰে আজি মুকলি थाखो সভা जि खन्थाइनि मुङा फुंबिलिनि जारां सान। बे बान्थाखौ आरो लोगोसे जिल्ला हारिमु होनो थाखाय आङो मानगोनां আমার কোর্টিলে আছে আমার अजय बाग्लारि रिटायार्ड एसिस्टेन्ट एपिडिसिएल এটা অসুবিধার কারণে मानगोनां गेदेमानि आखाइनिफ्राय बान्थाखौ लांनो थाखाय खावलायबाय। তার কারণে তেখেতক এই মঞ্চৰ যোগেদি ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু লগতে
আহিবলগীয়া নতুন বছৰৰ 2025 চনৰ নতুন বৰ্ষৰ সকলোকে শুভকামনা যাচিলোঁ। বিশেষকৈ বড়ো সাহিত্য হ'ব বুলি ক'ব গ'লে আমি সকলোৱে জানো জাতিটোৰ ৰক্ষণ প্ৰক্ৰিয়াত যিখিনি কাম কৰি আছে তেওঁলোকে ইয়াৰ সকলোৱেও মানে গম পাই আছে आं खावलायनो सानबावदों শুনি আছে थामथि बान्था मोनगिरि জাতিটোৰ ভাষা বিকাশৰ ক্ষেত্ৰত फरायना সংস্কৃতি खुलुमनाय बर' বিকাশৰ ক্ষেত্ৰত राजाफोथार पेलुगुरि गोजौ फरायसालि थाखो 10 खन्थाइनि मुङा बिबायारि बर' भाषा खुलुमनाय बिकाशৰ बर'खौ কাৰণে बान्थाखौ लांनो थाखाय आङो गुरै खावलायदों। চৰকাৰৰ বিএলপিৰ লগত যি চুক্তি হ'ল সেই চুক্তিৰ মৰ্মে ভাৰত চৰকাৰৰ साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मुस्रि रत्नेश्वर नार्जारी गेदेमा सारनि आखाइनिफ्राय बान्थाखौ आजावनो थाखाय गुरै खावलायो। সাহিত্য একাডেমিত বঁটা পাবৰ কাৰণে সক্ষম হৈছে তাৰ কাৰণে মই ভাৰত চৰকাৰক ধন্যবাদ জনাইছোঁ, আমাৰ বিএলপিৰ নেতাসকলক ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু লগতে আমাৰ সাহিত্য ভাষা সংস্কৃতি বিকাশৰ কাৰণে তেওঁলোকে যি অলপ প্ৰচেষ্টা বা এটা গঠন এটা এখোজ আগুৱাই গ'ল তাৰ কাৰণে মই তেওঁলোকক ধন্যবাদ জনাইছোঁ। যিয়েই নহওক এইখিনি মুহূৰ্তত আমি এইটো ক'বই লাগিব যে সকলো জনগোষ্ঠীয়ে নিজৰ ভাষা সংস্কৃতি বিকাশৰ কাৰণে প্ৰচেষ্টা কৰি আছে। ঠিক সেইটো প্ৰচেষ্টাৰে মই এটা কথা ক'ব বিচাৰিছোঁ আপোনালোকৰ এই মিডিয়াৰ যোগেদি। যোৱা নৱেম্বৰৰ 14 তাৰিখে আমাৰ দিল্লীত বড়োলেণ্ড মহোৎসৱ এটা অনুষ্ঠান হৈছিল। এই মহোৎসৱৰ গুৰি ধৰিছিল নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা, আমাৰ বড়ো সাহিত্য সভা আৰু বড়ো হাৰিমু আফাদ। যিহেতু 16 নৱেম্বৰটো বড়ো সাহিত্য সভাৰ জন্ম দিৱস, ইয়াৰ লগতে সংগতি ৰাখি তাত কিছুমান সাংস্কৃতিক প্ৰদৰ্শনী खावलायनो सानबावदों সাহিত্যৰ कलेज सेक्सननि দিনাখন সাহিত্যৰ বিষয়ে কিছু চৰ্চা আলোচনা কৰা হৈছিল। फरायना গতিকে এই निजोमसिं बसुमतारी सेथि बान्थाखौ मोननो हादों। लांहिन कलेजनिफ्राय আমন্ত্ৰণ ৰক্ষা কৰি আহি थार्ड सेमिस्टार खन्थाइनि मुङा मोनसे हरनि सम। সেই बे বক্তৃতা बान्थाखौ এটাৰ কথাই তেখেতৰ বিস্তৃত নিৰূপাত কৰিছোঁ বেছি ভাল লাগিছিল। कार्बि आंलं जिल्ला তেখেতে কৈছিল যে दुलाराय बर' फरायसा आफादनि তেতিয়াহ'লে বড়ো मानगोनां आफादगिरि मुस्रि कल्याण ब्रह्म राभानि গুৰুত্বপূৰ্ণ गेदेमानि आखाइनिफ्राय बान्थाखौ लांनो थाखाय आङो गुरै खावलायो। বা বড়ো দুৰ্নীতিৰ এৰি আহিবলৈ ভয় কৰিছিল, কিন্তু আজি সেইখিনি মানুহে নিজৰ কৰ্মস্পৃহাৰ কাৰণে কাম কৰাৰ যিখিনি মানে হেঁপাহ নিজৰ জাতিটোৰ অশেষ ভাল পোৱাৰ কাৰণে সকলো ত্যাগ কৰি যে সৃষ্টিৰ কামত আগবাঢ়ি যাবৰ কাৰণে হৈ যোৱা সেই বড়োলেণ্ড মহোৎসৱৰ এটা মানে ফলশ্ৰুতি। ইয়াৰ যোগেদি আমি এইটোৱে ক'ব পাৰোঁ সেইদিনাখন নৰেন্দ্ৰ মোদীৰ যি ভাষণ এই ভাষণ গোটেই বিশ্বব্যাপী खावलायनो सानबावदों আৰু প্ৰসাৰিত नैथि হোৱাৰ লগে बान्था লগে আমি मोननो গৌৰৱ हानाय অনুভৱ কৰিছোঁ फरायना मनिला যে আমি मोसाहारि জাতিগত প্ৰক্ৰিয়াত অন্ততঃ অলপ कमलमेट कलेज আগবাঢ়ি গৈছোঁ। थाखो सेकेन्ड सेमिस्टार खन्थाइनि मुङा हरखाब। জাতিগঠন প্ৰক্ৰিয়াত बे बान्थाखौ বড়ো সাহিত্যৰ যি উদ্দেশ্য ভাষা সংস্কৃতি বিকাশৰ ক্ষেত্ৰত ই আৰু অল बर' प्राइमारि टिचार আগবাঢ়ি एस'सिएशननि গতিকে এইখিনি মুহূৰ্তত मानगोनां এজন आफादगिरि বড়ো मुस्रि কমিউনিটি मदन स्वर्गियारि সদস্য गेदेमा सारनि आखाइनिफ्राय সদস্য হিচাপে लांनो थाखाय आङो নিজকে गुरै অলপ खावलायो। গৌৰৱ অনুভৱ কৰিছোঁ যে এনেকুৱা এটা পৰিৱেশত দিল্লীৰ ৰাজধানীত এনেকুৱা এটা সফল কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰাৰ কাৰণে আমাৰ নেতাসকলৰ পৰা বিষয়ববীয়াসকলৰ প্ৰতি এই মুহূৰ্তত তেখেতসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ।